आं हले डाइरेक्ट बुंखायो इसोरा निस्सय सानसेब्लाबो बिनि सायाव साजा होखागोन मानोना मालायनि बिमा बिफा बिसि फिसा आलो गोजोन संसार जानायखौ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दा बे समाव आङो जेनेबा जोंहा सनिया ब्रह्म फिसाजोआ गोमानानै दंमोन नङा होमबा गोबाव सान मानि दिनै 13 तारिख ना 14 तारिख जालांबाय 1 तारिखनिफ्रायनो गोमाना दंमोन दा नोंथांमोनहा जोंनि फिसाजो गोमानायनि मेन गुबै जाहोनफोरखौ मिथियाखै मा जादों मा जायाखै खालि जोंनि मेगनाव मोदै बा जोंनि दुखु दाहा जों बिमा बिफानि बेखौल' नुदों आरो जों नङा लोगोसे जों गिबियावनो आङो बे बाथ्रा बुंनायनि सिगां आं गासैबो जोंनि एन्टि ब्रह्म इउटुब चेनेलखौ नायगिरि लोगोसे आंनि नयन ब्रह्म फेसबुकखौ नायगिरि गासैबो जोंनि फेसबुक फेमिलि आरो लोगोसे इउटुबार फेमिलि लोगोसे इउटुबार नोंथांमोन बा फेसबुक क्रिएटर नोंथांमोनहा जोंनि बेफोरबायदि दुखु दाहायाव बा जोंनि न'खरनि बेफोरबायदि प्रब्लेमाव आंनि फिसा गोमानायाव बा बेजों सासे लोगो दंबावो दा बेखौ जों मोनबोथ'नो हायाखै गाबोन लायनोसै बेखौ मानो होनबा डकुमेन्ट्सनि गोबां फेजाल जादों बेखायनो मोनबोआखै दा बेनो जोंनि गुबै बाथ्राया दिनै जोङो नोंथांमोननो क्लियारेसन होनो सानदों जोंनि फिसाया मानि खारनाव खारामोन ना बले गावसोर खारामोन ना बले माबा मोनसे गोसो जानानै बहाबा बेरायनानै फैयामोन ना बले बेफोरबायदिनो फैलाबायनायाव बोरैबा गोदाव सोराव जानानै बहा थाखो बहा माखो बेफोरनि थाखाय जों गोबां सिन्था जादोंमोन नङा होमबा दा बिनि फारसेनो आङो फिसानाव फारसेनिफ्राय फारि फारि सोंनि आंबो दासिमबो सोंनानै लायाखै मोननाय जायगानिफ्रायनो लाबोनानै दा मोनासो आराम सोंनोसै मानोसै होननानै जोङो न'सिम फैदों दा जोंनि बे प्रब्लेमाव नोंथांमोनहा जोंनि इउटुबार लोगो नोंथांमोन बा आंनिनो बिदा फंबाय इउटुबार नोंथांमोन बा फेसबुक क्रिएटर नोंथांमोन आंगोनि जानानै नोंथांमोना जोंनि दुखुआव दुखु जाफानानै जोंनि टेनसनाव नोंथांमोनाबो टेनसन जानानै जों बिमा बिफा बा जोंनि न'खरनिफ्राय नोंथांमोना गोबांसिन टेनसन जादों जोंनि बर' समाजनि हिन्जावसा उन्दै बिनानावमोनहा बा फिसाफ्रा मारैहाय बेफोरबायदि जाबाय थानो मोनखो होननानै नोंथांमोना गोबां दुखु जारला सिन्था खालामदों जों बिमा बिफानिफ्रायबो बांसिन बिनि थाखाय जोङो रोजा रोजा नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आखाइ खबजोबै खुलुमबोनाय थाबाय स' जों आसा खालामो नोंथांमोनहा जोंखौल' नङा बा जोंनि फिसा गोमानायाव जोंखौल' मदद होदों बे नङा गुबुनखौबाबो नोंथांमोना बर' हिसाबै बेबायदिनो अननायनि गेजेरजों बयखौबो सापर्ट होलां आंबो हानायमानिखौ सापर्ट होलांबाय थागोन मोनसे समनिफ्रायनो आङो गुबुननि फिसाफोर गोमानाय मानाय होसावरि नागिरबायनानै लायनानै फैबाय आरो भिडिअबो होबाय थिग दिनै फैनानै आंनि फालायाव बे फालाया गोलैफैदोंमोन आंनि फिसाया गोमानायाव दिनै नोंथांमोना मदद होदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर फिन खेबसे बुंबावो दा गुबै बाथ्राया बेनो जे माब्रैहाय आंनि फिसाया खारा नङा होमबा जों बेखौ बयबो मिथिनो लुबैना दं दा आं फिसानावनो सोंनि मामा नोंसोरो मा गोसो जानानै सानैजों न'निफ्राय ओंखारबोआमोन बहा थांनो होननानै ओंखारबोनायमोन आरो जों खोनानो मोननाय बायदिबा नोंसोरो आलायस्रि बर' नोंनि लोगोआ बेखौ न'आव दोनलांदोंमोन ओमफ्राय नोंसोरो दा गुवाहाटिथिं मारै मोनफैगोन मामा नोंसोर बेखौ गासै नायगिरिफोरनिसिम फोरमायहर आखाइ खबजोबनानै खुलुमबाय खुलुमबाय जोङो माने आलासिखौ दोनलांनानै थांदोंमोन ओमफ्राय बेयावहाय समायना होननाय बिमाया आंखौ सानफ्रामबो होनबाय थायो नोंखौ नोंसिनि बाबाया फाननो लांदोंमोन होननानै आंखौ सानफ्रामबो बिदि होनबाय थायो आं दुखु मोनो बिदि होनजाबाय थाबा ओमफ्राय नोङो आलासियाबो लिंखानायजों आं फैदों आरो आलासियाबो लिंखादोंमोन समायना नोंनिया अबेनि रुफै गामिनि समायना बुङो ना बिमाया बुङो लोगो मोनबानो होनबाय थायो आंखौ आच्छा बहा फाननो लांदोंमोन होनना बुङो बङाइगाव ओमफ्राय नोंसोर दा बेखौ दुखु मोननानै नोंबो फैफाबाय आलासिजों फैनानै नोंसोरो बहा थांनो होननानै फैयामोन आं माने नोंनाव बे खोथाखौ नंगौ नङा होननानै सोंनो होननानै फैदोंमोन आरो बङाइगावआव थांनायखौथ' नोंबो मिथिगौ मिथिया मिथिनानै नों बै मानसिनावनो मानो उल्था फाल्था सोंनो रोंदिया नोंखौथ' आं फरायनानैसो लांदोंमोन बेयावबो नङा होमबा नों थानो सुखुवाखै होननायखाय लाबोफिनबाय आं नोंखौ नङा होमबा बेवलाय आरो मानो फाननो लांदों जाखो दा मेन बाथ्राया नुदोंना गुबुननि बिमा फिसा न'खर संसार आलो गोजोन जानायखौ गुबुना मेगन साग्रा दङ रायजो राजाफोर दै दा फिसाया जि बाथ्राखौ खोनादों बेखौ आङो नै फिसानिनो समाय बा फिसानिनो खर' दांनानै आङो लोगोसे बिमानिनो खर' दांनानै आं समाय लादों आं बेबायदि माब्लाबाबो सानाखै गोरोन्थियावबो बे बाथ्राया मालाबाबो जानो हाया बे रं एन्सार बा रं कुइसन बिथांमोनहा मा साननानै जे जोंनि न'खराव बेफोरबायदि अर सुदों जों बेखौ बुजिया नाथाय दिनै जोङो न'खराव गैया होननानै हालाय हाफाय जों गुबुन जायगायाव थानानैबाबो जों फिसाफोरनि थाखाय माबा मोनसे खालामलांनो हागोन नामा साननानै जों गुबुन जायगायाव थायो खस्थ' खालामो दिनै बेराफारसे आं बेमार जानानै दं नोंगौ आं खामानि दामानि मावा बा मावनो हाया
बेनि खारनावनो आं दिनै बेमारनि थाखायनो आं खामानि दामानि मावनो हाया बे हिसाबै आं दिनै मोनसे फिसा इउटुब चेनेल खुलिनायनि गेजेरजों आं इउटुबजोंनो माबा मोनसे जालांगोन नामा होननानै आं इउटुब चेनेल खुलिनानै आं सलायबोगासिनो दङ आरो लोगोसे फेसबुकआवबो नाजागासिनो दङ दा बिनि गेजेराव जोंनि न'खराव माबायदि अर सुना होदों नङाना दिनै फिसानि खुगानिफ्रायबो खोनाफिनबाय फिसाखौ आङो बङाइगावआव मोनसे समाव बेफोरबायदिनो जोंनि न'खरावथ' गैखाया नालाय आं फरायहोनो होननानै लांदोंमोन जेब्ला आं बङाइगावआव सिकिउरिटि जब मावदोंमोन बे समाव आं फिसाखौ आंजोंनो फरायहोनो होननानै लांदोंमोन दा बेवहाय फिसाया थानो सुखुवा मानो सुखुवा होनना बुंनायखाय आङो लाबोफिनदों खुद गावनि खुगानिफ्रायनो मिथिना मोनबाय नंगौना नङा मामा नंगौ औ नंगौ गोसोआव थाखानाय जोंहा फिसालाजों समानफ्रामखा बिनिफ्राय एसे देरसिनसोबावमोन खोमा बे समावनो आं लांदों लांनानै फिसाया फरायनो बेयाव थायाबाबा आङो आं न'आव थांफिनसै होनबाय आं लाबोफिनबाय न'आव दिनै फैनानै आंनि फिसाया 13-14 बोसोर जाफैनाय समाव बेबायदि अर सुना होदों बिथांमोनहा मा साननानै बिदि सुना होदों बिनि भाबा निस्सय बारग'आ इसोरा दङ इसोर गैया होननानै रावबो संसाराव बुंनो हाया इसोरा दङ बिथांमोनखौ बिनि फाबखौ इसोरा होखागोन बिनि साजाखौ इसोरा होखागोन दा नायगिरि भिउवार्स नोंथांमोनहा सेलेक्सन खालाम थारैनो दिनै फिसाया मा बाथ्रा बुंदों आरो बिनि एन्सारा फिसानावनो दंखायो फिसायानो होफिनखाबाय नङा होमबा आं फरायहोनो होननानै लांदोंमोन फिसाया फरायनो सुखुवा माया होननायखाय आं लाबोफिनदों नङा होमबा दा नोंसोरो गुवाहाटियाव पल्टन बाजाराव जे ओंखारफैदोंमोन गुवाहाटि स्टेसनाव बेवहाय नोंसोर सानबेसे थाखो बेवहाय जोङो माने 2 थारिख खालि फैदोंमोन नालाय 2 थारिख खालिनो जोङो आंथ' लामाखौ सिनायला ट्रेनजों फैफेराखै बेयाव आं बेखौ आलासिखौ होनबाय आरो सार सासे लोगो मोन्दोंमोन नालाय पुलिसखौ ओमफ्राय बियो होनबाय आरो जोङो लामाखौ आन्दायबाय होननानै बुंदों आरो ओमफ्राय जोंखौ दोनलांनो हागोन नामा होनदोंमोन बियो ओमफ्राय जोंखौ थानायाव लानानै थांदों आरो थानायाव लांनानै मानो फैदोंमोन मानो मादोंमोन होननानै जोंखौ सोंनाय जादों बिसोरो ओमफ्राय जों बिदि खोन्थानानै ओमफ्राय दसे थानानै जोंखौ माने मेडिकेलावबो लांदों चेकआप खालामनो मेडिकेलाव चेकआप लांखांनानै ओमफ्राय जोंखौ बे CWCआव लानानै फैदों आरो बिदिनो बिमा बिफानि नाम आरि मासां बोसोर बेफोरखौ सोंदों ओमफ्राय सोंनानै जोंखौ माने बेयाव हस्टेलाव दोनहैदों आरो हस्टेल माने आश्रम दै रायजोफोर हस्टेल बायदियानो आश्रम बेयावबो माने गार्जेनफोर ओंखारफैथाराबा फोरोंनाय मानाय गासिबो सुबिदा दंजोबो आरो दा बेखौनो बुंनो सानो बे आश्रमनिफ्राय जोंहा सासे आब' बिथांजोआ खबर हरदों गोबांनो नाजानानै बे आब'निसिम आङो गोसो गोरबो सिंनिफ्राय माने रोजा रोजा साबायखर बावहरो जाहाथे बेफोरबायदिनो गोदाव सोराव जानाय गथ'फोरखौ लाखिना दोननानै जाहाथे न'खर गार्जेननिसिम खबर बा खौरां दैथायहरनायनि गेजेरजों जेन न'खरनि गार्जेनफ्रा लांफैफिननो हायो बेनो बे आब'मोननिसिम रोजा रोजा गोसो गोरबोयै साबायखर बावहरो दा दिनै नोंसोरो बेयाव गोबां सान थाबाय नोंसोर बिमा बिफाखौ आबै आबौखौ जोंखौ गोसोखांदोंना गोसोखांगोन ना गोसोखांदों ओमफ्राय नोंसोरो बै सार मेडाममोननि सायाव बुङोना बुङामोन एसेखौ लोगो मोना मालाबा मोनो ओमफ्राय नोंसोर सोङोना सोङामोन जोंखौ न'आव माला हरगोन होननानै सोंबाबो एसे फन खालामनो होननानै बुङो आङो ओमफ्राय एसेथ' फन खालामनो होआ दा ओमफ्राय नोंसोरो सानैजों माने जेरावबो गिदिंबाय थानो मोनासै आरो बेयावनो पुलिसफ्रा मोननानै लांखाबाय दा बिसोरखौ हमनाया GRP होनना बुङो गाइसमोन माने गभार्नमेन्ट रेलवे पुलिस होनो नामाथाय फुल फर्माव दा आंबो मोजां बारा मिथिया बिथांमोना हमनानै माने बे आश्रमसिम दैथायहरदों दा मोजाङै मोजां सेफटियाव थादों गथ'फ्रा माबाफोर प्रब्लेम मोन्दों नामा नोंसोर बे आश्रमाव गाननाय जोमनाय दुगैनाय जानाय लोंनाय सब होजोबखायो बिसोरनो साबोन सुबोन ब्रास कलगेट ड्रेस बेफोरखौ होजोबखायो ना ओमफ्राय दा नोंसोर सानैजोंथ' फैया नङा जमा फैबाय दिनै फैनानै नाथाय गनाय समाव नोंसोरो बेलेग बेलेग गबाय नोंसोरनि गोसोआव माबायदि मोन्दों दुखु मोन्दों जमायै फैनानै ओमफ्राय जिथुनाखि नोंसोरो आरो हजों न'निफ्राय माखौबाफोर गिनानै खारदों नामा खाराखै नोंसोरखौ सोरबाफोर माबा होनदोंमोन नामा जेबो होनाखै जोंखौ दा आरो मामा नोङो नेक्स्ट टाइम आरो मालाबा बेफोरबायदि खालामनांगौ नामा फिसा खालामा खालामबावोबा नोंनि थाखाय जों बेसेबां गोदाव सोराव जादों नोंखौ लानानै जोङो बेसेबां मालायनाव थाखा फैसा दाहार लानानै जों नागिरबायनो गोनां जादों जाया लोङा आं नोंखौ हर सान नागिरबाय थानो गोनां जादों बिमा बिफानि अननायखौ नोंसोर मानो बुजिया फिसाफोर मालाबाबो आरो बेफोरबायदि दाखालामसै बेसे उन्दैनिफ्रायनो बेसे ख' खांनानै फेदेरबोबाय दा नों आरो आंनि बिखाखौ सोखावलांनो नागिरदों नामा गासैबो जोंनि फेसबुक नायग्रा इउटुब नायग्रा रायजो राजानिसिम
खोमा खेबनानै समाय लानानै बुंहरदो दिनैनिफ्राय बिमा बिफाखौ बिदि खालामला आङो होननानै दिनैनिफ्राय आं बिमा बिफाखौ बिदि खालामला दाख्लामसै आइजो खोना नोंनि थाखायनो जों जाया लोङा बेसेबां गोदाव सोराव आङो हरनि 1टा 2टा बायदि हारसिं सोरांजासे आं गाबै गाबै थाबाय थादों आगैखौ मालायनि न'आव गारना थांनानै जों नागिरबाय थादों नोंखौ बेनि गेजेरजों डाइरेक्ट बुंखायो आङो रायजो राजाफोर जाय मानसिया आंनि फिसानि खोमायाव बेफोरबायदि गाज्रि राव सोनानै होदोंना फिसानि गोसोआव दुखु मोनहोदों बे मानसिया माब्लाबाबो इसोरनिफ्राय बारग'नाय नङा मालाबाबो बारग'नाय नङा मिथिबायना आं हले डाइरेक्ट बुंखायो इसोरा निस्सय सानसेब्लाबो बिनि सायाव साजा होखागोन मानोना मालायनि बिमा बिफा बिसि फिसा आलो गोजोन संसार जानायखौ जोंनो न'खराव गैयाब्लाबो जोंनि आलो गोजोन संसार जाबोदों नाथाय जोंनि न'खरखौ बिदि सिलिंखार खालामना होनो नागिरनाया बे माब्लाबाबो जुक्ति नङा दा गासै रायजो राजा नोंथांमोन जोंनि चेनेलखौ अनसायगिरि बा जोंनि न'खरखौ अनफावरि नोंथांमोना मा सानो बैबायदि बेक्तिनि सायाव हामा बेफोरबायदि मिथिबायना मालायनि संसाराव बेफोरबायदि गाज्रि बार सुनानै होनो बा बारहावा बार होनो बेफोरबायदि अर सुना होनो हामा नोंथांमोना बे भिडिअखौ बे बुंग्रानि मानसिफोरनो निस्सय फोरमायहो आरो खोन्था रुपुयनि सोरबा समायना ना मा होनदों बिनि बिमानो नाथाय समायना नंमारा फिसाजो नामा आं बेखौ मोजाङै मिथिया ओमफ्राय बिनि फिसाजोआ नोंसोरजों फरायोमोन नामा जोंनि स्कुलावनो दा एडमिसन लागायहैदों फार्स्ट इयाराव नोंनि थाखाय बेसेबां नों फरायनानै फैनाय स्कुलनि मेडाममोना सारमोना खबर लादों आयं बोराय बेसे गाबबाय बायदों गोसा गासिबो दुखु जाजोबखादों जोंनो नङा गासै जोंनि चेनेलखौ नायग्रा मानसिफोर गोबांथार दुखु मोनदों गोबांथार गाबफादों बिसाफोर बे जि दाग्रा आयंमोनाबो बेसे सिन्था जाखादों बेसे गाबफादों बिसोरखौ भिडिअखौ नुनानै हारसा बर' बेयाव जि दाग्रा मानसिफोरा बिमाजों लोगोसे जि दाफाग्रा मानसिफोरा गोबां गाबबाय बायदों बिसाफोर मारै बेफोरबायदि जाखो होननानै नोंथांमोना खोनाखाबाय फिसानि खुगानिफ्रायनो नङा होमबा दिनै बेफोरबायदि नंखाय खोथा सोनानै होग्रा मानसिया निस्सय फाबनांगोन आं बेखौ बारे गले गले बुङो दा दिनै बेनो रायजो राजाफोर आं नोंथांमोननि अननायाव बा गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि अननायाव इउटुबार ससियेल मिडिया निउस पर्टेल बिथांमोननि अननायाव दिनै आं आंनि फिसाखौ आंनि बिखायाव बजबनानै लाफिननो मोनबाय बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो नोंथांमोना नायगिरि नोंथांमोना जोंनि दुखुआव गोबां दुखु मोनफाबाय बा जोंजों लोगोसे नोंथांमोना गाबफाबाय जों बिमा बिफानिफ्राय बांसिन दुखु नोंथांमोना मोनफाबाय बेनि थाखाय जों नोंथांमोनाव गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिहरनाय थायो जों दा जोङो फिसाखौ मोननानै जोबोर खुसि निस्सय खुसि जादों मानो होनना बुङोब्ला बिखानि थैजों जोङो गथ'खौ जोनोम होदों जेब्ला गथ'खौ जों नांगौबा खबसे ओंखामखौनो दा मोनजाथों थेवब्लाबो फिसाफोरखौ जों रसा दानांथों साननानै जोङो फिसाफोरनि फिउचारनि थाखाय जों बेफोरबायदि गोदाव सोराव जों गुबुन जायगायाव थानानै सोलिनो गोनां जादों बा गुबुननि आइथिंआव थानानै सोलिफैनो गोनां जादों अब्ला जोङो जुदि आं फिसाखौ फाननो लांमारदोंमोनब्ला मोनसे समाव दिनै आं फिसानि थाखाय मानो गाबै नागिरबायदों फिसाखौ मानो आं हालाय हाफाय गोदाव सोराव आं मानो हर सान जाया लोङा आं फिसाखौ मानो नागिरदों नोंथांमोना निस्सय बेयावनो बुजिखादों नङा होमबा नोंथांमोनानो सानदो आं सासे फिसा फाननानै जानो हाग्रा सुबुं जागोन नामा नोंथांमोना निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर ना दिनै आरो बिमानि खुगानिफ्रायबो खोनासंनानै ला थारैनो फिसाया बङाइगावआव मानि थाखाय थांमारामोन बै समाव खोनासंनानै ला खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै जाय मानसिया बेफोरबायदि रावखौ बुंदों बेफोर गासिबो नंखाय फिसाखौ जों मानो दोनहरनायमोन फरायनो थाखायसो दोनहरदोंमोन न'खराव हायैनि थाखाय बेखौनो दा मेगन गोसा सुबुंफ्रा मा बुंदों फिसानि खोमायाव मा सोनानै होदों नाथाय दा फिसाया बेखौनो दुखु मोननानै दिनै न'निफ्राय ओंखारबोनाय जादोंनो दा फिसानि खुगानिफ्रायनो मिथिनो मोनबाय रायजोफोर नोंथांमोना बुजिनानै लादो आरो जोंल' नङा बिबैमोन दङ बिसोरबो बिनि फोरमाना दंजोबो न'खरैनो दंजोबो जोंहा फोरमान आरो खुद नोंथांमोनानो साननानै नाय आं बार बुङो आं सासे फिसा फाननानै जानो हाग्रा सुबुं नामा नुयो नामा नोंथांमोना आंखौ फिसा फाननानै जानो हाग्रा बायदि कमेन्टआव फोरमायहर दा बेनो नोंथांमोना गासै बाथ्राखौ फिसानि खुगानिफ्रायबो मिथिबाय बिमानि खुगानिफ्रायबो मिथिबाय मानि खारनाव बङाइसिम लाङामोन आङो गथ'खौ नङा होमबा बैबाबो गाव गावनि न'खराव
अबस्था गैयाब्ला सुबिदा गैयाब्ला जोङो सोरनिबा न'खरावबाबो बा आलासि दुलासिनि न'खरावबाबो जों फोरोंनो गथ'आल' गोरों गोरा जाथों रोंथों साननानै जोङो हालाय हाफाय जाखायो दोनहैखायो नङा होमबा नाथाय बे नङा जे दिनैसिम जोंनि फिसाया गोदाव सोराव जादोंमोन बे मालाबाबो रावबो खोन्थानो हायामोन बा बुंनो हायामोन जेराव दंमोन न'खरावनि मानसिफोरनावनो दंमोन दिनै नाथाय गुबुना बेफोरबायदि गाज्रि बार सुना होनानै जोंनि न'खरनि गेजेराव गोबां दुखु दाहा लाबोबाय जोंखौ थाखा फैसा रिन दाहार नांहोबाय बेनि फाबखौ आं बारंबार बुङो इसोरा होखागोन निस्सय इसोरा होखागोन दा बेनो आरोना गासै रायजो राजा नोंथांमोन जों बारा गोलावखौबो जेबो बुंनो रोङा जों सादा सिदा मानसि जाहैबाय जाम्बा जाम्बि सुबुं फरायनाय मानाय जोंहा गैया बेफोरबायदिनि थाखाय जों बिमा बिफा फरायनाय गैया बा जों फरायबोनो मोनासै होननानै जों फिसाफोरनि सायाव मिजिं दङ आसा दङ दा बेनो जोङो बेखिनियावनो जोंनि नैबे फिसा गोमानायनि क्लियारेसनखौ नोंथांमोननो फोरमायबाय नोंथांमोनाबो जेसे हायो बे भिडिअखौ शेयार खालामना होफिनदो आरो बेखौ हले माब्लाबाबो दाबाव नोंथांमोना आंखौ फिसा फाननानै जाग्रा नोंनि नामा बे कमेन्टआव फोरमायहर आरो बैफोरबायदि सुबुंनि सायाव आङो जेबो एक्सन लाया थाथों बिथाङा सानसे समाव इसोरानो दंखायो जेब्ला इसोरानो साजा होगोन आं बेखौसो सानो आरोखि स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअआव जों लोगो मोनलायफिनसिगोन आरो बिदिनो मोजां गाज्रि जोङो अराय सम शेयार खालामलायबाय थानो हागोन खुलुमबाय